वेलकम टू बैक SRP प्रोडक्शन। फिर से आप लोग के सामने आया है मैं बहुत ही अच्छे सीन दिखाने के लिए। ये हम लोग के आनंद बाजार गांव में एक औरों का एक गोल्डन जुबली हुआ है और गोल्डन जुबली में मैं देखने के लिए आया है और बहुत ही बढ़िया बढ़िया प्रोग्राम चल रहा है यहाँ। तो आप लोग बने रखिए, मैं आप लोगों को दिखाता हूँ गोल्डन जुबली का नज़ारा। तो दोस्तों हम लोग रेडी हो गया जाने के लिए। ये सब मेरे दोस्त हैं, देखिए। दोस्तों हम लोग फाइनली मिल गया आनंद बाजार और बोडो गोल्डन जुबली का गेट मिल गया। अभी बहुत ही सारा आदमी हुआ है, तो इस तरह ऐसे डिजाइन किया गया है। udah jauh fैनानै बर'नि थाखाय बिथांखौ जोङो बिथांनि 29 अक्ट'बर गोजोननि थाखाय जों आसामाव जों मा थागोन बाय मोनब्रै थांखि दङ आरो फैनाय अक्ट'बराव जों जागायबाय फाइनालिखौ। तामुलपुर दख'रानि आथिखालनि आफादगिरि बिथाङा थांनाय दं बाक्सा जिल्ला दंग'जिल आरो बिथांमोना थारमाने बर' फरायसा आफादखौ गायसनामोनब्ला दिनै जों बेवहाय ज' जानानै मायथाइ फोरबोखौ जों फालिनो हानाय नङामोन आरो तामुलपुर ओनसोलनि बर'फोरनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावनो हानाय नङामोन। आं गिबि गिबियावनो दुलाराय जोंखौ बुंदों, सोर बुंदों? इंराजफोरा बुंलांदों रेभारेन्ड सिडनी एन्डेल जोंनि रावखान्थि बिगुर मायथाइयाव एन आउटलाइन अफ बाक्सानि ग्रामार होननानै रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ लिरलांदों। बै समाव जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ जोङो लेखा गोरों खालामनांगोन आरो लेखा गोरों खालामबासो जोङो फैबाय थानाय 50 बोसोराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुलांदोंमोन बे मोगथां महराव जाफुंगोन रायजोखौ। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो खामानियाव रायजो राजा। मेरे साथ है जुलियास बसुमतारी। अभी हम लोग होटल में आया है चाउमीन खाने के लिए। जुलियस बसुमतारी कुछ बोलेगा क्या? कुछ बोलेगा फ्रेंड लोगों को? हाय बोल। कैसे हो? मेरे हिसाब से फ्रेंड लोग बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है, क्योंकि जनवरी आ रहा है। तो सबको मेरे तरफ से हैप्पी न्यू ईयर 2023। यो orang-orang kaya आरो रायजो राजा अनसायनायखौ मोनलांबाय थायो। दा बेनि थाखाय जोङो इसोरनि मुङै गांसे आलारि बाथि सावनानै दा जोङो बे गोल्डेन जुबलिखौ जोङो सेलेब्रेसन खालामगोन। दा आलासि बिथांमोनखौ सिनायथि दावबायगोन। दा जोङो बेनि उनाव आं सिनायथि होनो सानदों तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि इउनियन दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बाथ्रा दान्थे नेहाथारिमोन बिथां डक्टर बिन'द कुमार बर'। बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों बरायना खावलायबाय। बेनि उनाव आं सिनायथि होनो सानदों तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बावैसो गलांनाय जोंनि सासे बोसोनगिरि बिथां सासे बारग' आफादगिरि बिथां बानेश्वर बर'। बिथांखौ सिनायथि खावलायबाय, लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना खावलायबाय। साबायखर थाबाय। जोङो दसे समनि आलारि बाथि सावनायनि सिगां आङो बिबुंथि लाखिनो खावलायग्रोबाय जे जोंनि जे हांख्रायजानाय आलासि बिथांमोनखौ गुसुं गुसुं साथामखौबो जों एसे बिबुंथि लाखिनो खावलायदों। जोङो तामुलपुर दख'रा दुलाराय दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय गाहाय नेहाथारि बिथां अजित बर' आरो तामुलपुर दख'रा एबसुनिनो मानगोनां गाहाय नेहाथारि साबायखर बावहरो आरो लोगोसे प्रितम दा সুৰজ বন্ধু আৰু সকলোবোৰ একদম প্ৰিয় বন্ধুলৈ মই বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনালোকে ইমান ভাল পাই মোক ইমান ধুনীয়াকৈ সহযোগ কৰি আছে। 2009 চনৰ পৰা মই তামোলপুৰ অঞ্চলত মই প্ৰগ্ৰাম কৰি আছোঁ। 2009 চনৰ পৰাই 2009 চনৰ পৰাই মই আপোনালোকৰ অঞ্চলত শ্ব' কৰি আছোঁ। এতিয়ালৈকে আপোনালোকে পুনৰবাৰ বাৰে বাৰে মাতি মানে আমন্ত্ৰিত কৰি অনাৰ বাবে বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ সকলোলৈ। থেংক ইউ। और जो हम लोग चाय करना है, चाय पीने के लिए चाय बना रही है दुकानदार। अगर इसका खाना लगा है कौन सा है? आनंद बाजार में आया हुआ है।
तो दोस्तों हम लोग निकालने वाला है, सब लोग जाने के लिए रेडी हो गया अभी। तो नेक्स्ट वीडियो में फिर से मिलता हूँ। आज के लिए गुड नाइट, बाय बाय, जय हिंद।